स' गिबियावनो जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ गोसो गोथारै दिनैनि बे मोनाबिलि समाव बरायनाय थाबाय। दायो बाजिदों 7:07 बाजियाव आं डाइरेक्टलि कारेक्ट फैबाय। दहाय आं लाइभ स्ट्रिमिं फैनो नाजादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा जे आङो दहायो लाइभ स्ट्रिमिं नोंथांमोननि सिगाङाव फैनो हायासै, बाट आं दायो फैफिनबाय। रायजो राजाफोर, आङो थाख्लाय नार्जारी, जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्टर, बा गोबां मोजां। नोंथांमोना माबायदि मोजां मोनो आं बेखौ मिथिया। आं बिराद फसायो आरो बिराद मोजां रोंगौ बिथाङा एक्टिंबो। बिथाङा जब मावो, पुलिस, आसाम पुलिसनि साख्रि मावो बिथाङा। आरो लोगोसे साख्रि मावनायजों लोगोसे बिथाङा गावनि हारिमुनि एक्टिंखौ फोथांना लाखिनो थाखाय, बा माने मा होनोमोनलाय, फिल्म एबा मुभि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय स' बिथाङा मा खालामदों, सासे एक्टिंनि माने फारिलाइयाव ओंखारनानै एक्टर जानानै बिथाङा बर' हारिनि गोबां माने गुन्दा एक्टिंआनो जा, सासे बिफा एक्टिंआनो जा, बिथाङा महर लादों आरोना। आं नोंथांमोननि माखासे कमेन्टखौ फरायनायनि सिगां बाथ्राखौ बुंलांबाय थाग्रोगोन। सिगांग्रो जों गिबियावनो नोंथांमोनखौ जाय दासिम बे लाइभ स्ट्रिमाव फैदों बिथांमोनखौ बरायबाय। आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बे लाइभ स्ट्रिमखौ स्टेटासाव होनो हागोन। आरो आं बेखौनो बुंगोन, थाख्लाय नार्जारी बिथाङा गोबां मोजां माने एक्टिं खालामनो रोंगौ। बापरे बाप, गोबां मोजां। नोंथांमोननि सायाव बुंनो गोनांथि गैया। नाथाय बिथांनि हालोदा दिनै गोबां गाज्रि हालोदाव दङ। बै समावनो आङो मोनथिखादों, आरो लोगोसे बिथाङा बारा इसेबां आंखौ एलाउ होथ'वाखैमोन जे बेखौ निउसाव होनाय, भिडिअ होनाय। मानो होनबा आं बिथांजों सिगाङावनो मोनथिखानाय, आरो बिथाङा आंनो गले खोन्थाखानायखा जे फंबाय प्रकाश, आं ओरैबायदि जादों ना, आंना ओरैबायदि जादों होननानै बे आंनो खोन्थाखानायखा सिगांनिफ्रायनो। आरो बै समावहाय बिथाङा गावनि बेफोरबायदि देहानि हालोदखौ लानानैबाबो बायदिसिना भिडिअ बानायो बिथाङा, ओरैबायदि आरोना। बिथांनि अपारेशन खालामनाया मा, आं बेखौ नोंथांमोननि सायाव फारि खोन्थानि। सोरबा खायसे मोनथियाखैब्ला, बिथाङा उदैयाव, किडनियाव मोननै अन्थाइ जादों जाहैदों। मोननै अन्थाइ, रायजो राजाफोर, मोननै अन्थाइ। 7 mm जाहैदों बे अन्थाइया, किडनियाव जानाया बिथांनिया, जायनि जाहोनाव दिनै अपारेशन खालामनो गोनां जाबाय। दा बिथांखौ रङिया स्वास्तिकआव लांगोन होननानै माने मैया खोन्थादोंमोन बिथाङा आंजों रायज्लायदोंमोन। आं बिथांजों रायज्लायदोंमोन मैयाहाय। आरो आं नोंथांमोननि सिगाङाव बिथांनि सावगारिखौ आं खोन्थानानै होनि, बेनो। आरो लोगोसे आं खोन्थाबावनि नोंथांमोननि सिगाङावहाय, बेखौ नायबानो जाबाय। आरो लोगोसे नै बे जेब्ला बिथाङा अपारेशन खालामनो थाखाय थांदों, आरो बे समाव अपारेशन खालामनोसै सम, आरो बे समाव बे जिरायनायनि सावगारि। आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सायाव खोन्थानि, नैबे जाहैबाय अपारेशन खालामनोसै समाव बिथांखौ जेब्ला अपारेशन खालामसै होननानै मिथिदों, बै समाव बिथांखौ आराम खालामनो होदोंमोन सिगांग्रो, आरो बिनि उनावहाय बिथांखौ अपारेशन खालामदोंमोन आरोना रायजो राजाफोर। दिनै जोंनि बर' हारिनि सासे मुंदांखा एक्टरा अपारेशन एबा हस्पिटालाव दंहैयो, अपारेशन थियेटार खालामनाय हस्पिटालावहाय, जेरावहाय बिथांनि जिउ, बिथांनि देहाया, बिथांनि जिउआ माने मोनसे बिराद गेदेर माने खैफोदजों जुजिनांगासिनो दं रायजो राजाफोर। आं दानि बावैसो कल खालामबावदोंमोन नोंथांमोनजों रायज्लायनायनि सिगां। दहायनो आङो बिथांनि फट'फोरखौ आं मोनजोबदों, आरो लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ बानायनो होननानै आं बेखौ बिहरनाय जादों, आं खोन्थानो होननानै। आरो बिनि गेजेराव बिथाङा हरदोंबो, गोजोननाय थाबाय। बाट बेसो बाथ्राया कि नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे रिजाल्ट लाना फैदों। बे रिजाल्टखौ नोंथांमोना बयबो खोनासंनो राजि जागोन जानांगौ, बा मोजां गोसो, बा माने मा होनो बेखौ गोसो जादों जानांगौ, नङा होमबा? जेनेबा जे बेनि फिननाया मा, माने अपारेशननि रिजाल्टआ मा, नङा होमबा? जे मा जाखो अपारेशना। फाइनालि आं खबर लानायावहाय मोनथिनो मोनबाय बिथांनि अपारेशना साक्सेसफुल जाबाय रायजो राजाफोर। आरो बिथाङा अपारेशन खालामनायनि सिगां मा बाथ्रा बुंदों आं खोन्थानि। बिटार गभार्नमेन्टखौ थेंक्स जासिदों बिथाङा। मानो होनोब्ला दिनै बे अपारेशन जानायनि थांखि, एबा बे अपारेशन जानायानो बिटार गभार्नमेन्ट एबा श्रीजुत प्रमद बर' सारानो बिथांखौ बे अपारेशन खालामनायनि गासै खरसाखौ हरजोबदों रायजो राजाफोर। स' जों प्रमद बर' सारखौ गोसो गोरबोजों खुलुमहरो जे जोंनि बर' हारिनि सासे सना फिथर हाथरखि, जाय मानसिया जोंनि बर' हारिनि
हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय गावनि उदैयाव किडनियाव स्टन जासेयावबो बिथाङा खामानि मावनानै एक्टिं खालामनानै जे मानसिफोरखौ मोनसे इन्सपायार खालामदों थुलुंगा होहोदों बैबायदि थाख्लाय नार्जारी आदा एक्टरखौ आं सेल्युट खालामनायजों लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि थाखाय आं आखाइ खबनानै होयो खेबसे थेंक इउ सो माच प्रमद बर' सार नोंथाङा गोबां मोजां खामानि मावबाय नोंथाङा जे बे मददखौ होबाय बिथांनो जे बिथाङा बिथांनि जिउखौ नोंथाङा गोदान मोनसे होफिननाय जाबाय बे मोनसे गोदान होफिननाय जाबाय बिथाङा दायो बिराद गोजोननाय मोनदों आं जिखियानो जाया मानो आंथ' अपारेशनखौ खालामसिगोन आरो सरकारा बिटिआर सरकारा होसिगोन नङा होमबा स' गेजेर खन्द'आवहाय बिथाङा जेब्ला अपारेशन खालामनो नागिरदोंमोन बे समाव बारा एसेबां खबर लानायाव माने बारा माने बिजिनि थाखाय माखासे सारनि थाफाग्राफ्रा बारा खबर लानो हायाखैमोन उनावहाय सार माने थाख्लाय आदाया बुंबाय आंखौ मैया खोन्थानाय मथेब्ला जे माने बाक्सायाव लोगो मोनफिननानै जे बाक्सायाव मोनदों ना मादों होनदों बिथाङा खोन्थानाय मथेब्ला आरो बिनि गेजेराव सारनि खाथियाव थांनानै सारा बुंफिनदोंमोन आरो सारा उनावहाय बुंबाय बिदिब्ला नों दानो माने अपारेशनाव थांनांसिगोन आरो नोंखौ ट्रिटमेन्ट खालामनांगोन होननानै बुंनाय लोगो लोगोनो मैया बुंबाय दिनै खामानिखौ मावबाय रायजो राजाफोर स' आङो नोंथांमोननि सिगाङाव आं कमेन्टखौ फरायनानै खोन्थाबावनि आं कमेन्ट फरायनो नोंथांमोननि सिगाङावहाय जे गासै कमेन्टआ दायो नोंथांमोना माबायदि कमेन्ट होदों आं बेखौ नायग्रोनि सिगांग्रो थाबैनो हामथों बेखौनो लुबैयो नङा होमबा बयबो गड ब्लेस आंबो बेखौनो बुंदों गड ब्लेस टु थाख्लाय नार्जारी आदा नोंथाङा थाबैनो फैनांगौ हामनानै जुजिनांगौ दा बिथाङा उन्दुनानै दङ जाहैदों अपारेशन खालामखांनायनि उनावहाय जाय बिथांजों थांफादों बिथाङा आं कल खालामनायाव खोन्थादों जे आदाया उन्दुनासो दङ ओमफ्राय बुंबाय उन्दुना दं अपारेशनखौ जायाखै नामा सानबाय आं ओमफ्राय मोजां बुंबाय सोंबाय आरो ना होमबा अपारेशना माबोरै जाखो रिजाल्टआ नांबाय अपारेशना साक्सेसफुल जाबाय जानाया खिन्थु मानसिया दायो उन्दुना दं साननानै नाय किडनि मोननैबो अपारेशन खालामदों अन्थाइ मोननै बेबो 7 AM बेसेबां गिदिर बाथ्रा रायजो राजाफोर आयु दिनै जोंनि बर' हारिनि सासे अलंबार जाय मानसिया ओरैबायदि मोजां एक्टिं खालामनो रोङो सासे बिदानि एक्टिं खालामनो रोंगौ सासे कमेडि किं होननानै बुंनो हागौ बिथांखौ सासे गुन्डा एक्टिं खालामनायाव एसेबां मोजां रोंगौ बिथाङा माखौ हायो माखौ हाया सासे एक्टरनि बिफा जानो होन ना होनबा गासैबो एक्टिंखौ बिथाङा हानाय बायदिखौ जों नुनो मोनो आरो हादोंबो बिथाङा आरो जों बेखौ नुदोंबो रायजो राजाफोर नङा होमबा दा दिनै बेबायदि एसेबां इम्परटेन्ट मानसिया जोंनि हारिखौ गाव साख्रि मावगासिनो नङा होमबा अब्लाबो बिथाङा समय होनानै जे मुभि बानायदों जों जे बेखार जाया जे गुबुन बर'नि अनगायै जों हलिउड बा बलिउड बा जोङो एसामिसनि भिडिअ बा सोरबा अबेबा जाथिनि भिडिअखौ नायनाङा जाथों होननानै एबा जोंनि हारिनि मानसिफ्रा गावनि जाथिनि मुभिखौ नायनो लुबैयो होनना नङा होमबा स' गोबां मानसिफोर ओंखारदों बिराद मानसिफोर ओंखारदों नंगौ बाथ्राखौ आङो गनायो सैथो खालामो स्रिकार माने मा होनो बेखौ गनायो एबा स्रिकार खालामो आङो जे बाट बेवहाय मा जाबाय जोंखौ गोजोन होनाय नङा होमबा जे बेनि गेजेराव वान अफ द बेस्ट एक्टर नङा होमबा बेनो जाबाय थाख्लाय नार्जारी आदा बिथाङा बयजोंबो मिलायना थानो रोंगौ मिथिबायना बयजोंबो रेसपेक्ट खालामलायना थानो रोंगौ आं बेखौ जेब्ला बिथांखौ लोगो मोन्दोंमोन अब्ला गोबां मोजां बाथ्रा बाहायदों बियो बा जेब्ला लोगो मोन्दोंमोन बिराद मोजां बाथ्रा बाहायदों बिथाङा आरो गनायबाय आं बिथांखौबो बिथाङा सासे एक्टर आरो लोगोसे बिथाङा एक्टरजों लोगोसे बिथाङा सासे सार्भिसमेन पार्सन बाट बिथाङा गावनि साख्रिखौ लानानै बिथाङा न'आव आलो गोजोन थानो हायोमोन नाथाय बिथाङा जे एक्टिं खालामनानै रायजो राजाफोरखौबो गोजोन होनो एबा जों जुदि एक्टिं खालामनानै जों जुदि मुभि बानायाब्ला जों जुदि फिल्म बानायाब्ला नङा होमबा फिल्मखौ बयबो बानायनो हायो दायो एक्टिं रोङाब्ला मा जागोन दायो बयनाबो मबाइल दङ केमेरा दङ DSLR दङ बानायनो हायो एडिटिं खालामनो हायो खिन्थु एक्टिं रोङाब्ला अब्ला मा मबाइलावथ' एक्टिं खालामनो हाया स' बिनि गेजेराव नैबे थाख्लाय नार्जारी आदाया वान अफ द बेस्ट बड' एक्टर मिथिबायना बिथाङा जुदि दाबायदियाव माबा मोनसे जायोब्ला नोंथांमोना होननाय बिदि एक्टर होनग्रा मोननो बेसेबांबा खम जाबावगोन आं सानो आं नायो बिथांनि भिडिअखौ गोबां मोजां मोनो आं बा गोबां मोजां मोनो मा बाथ्रायाव बिथांखौ नोंथांमोना बुंगोन जे बिथाङा हाया गासिबो हाजोबो बिथाङा गासिबो हाजोबो
बिराद मोजां मोनो आं बिथांनि एक्टिंखौ आरो बिटिआर गभार्नमेन्टखौ आङो दिनै बांसिन मोजां मोनसिनबावबाय बिराद मोजां खामानि मावबाय सार प्रमद बर' सारा बेसेबां मोजां खामानि मावगोन आं एसेबांनो बाख्नायलांबाय थागोन बेसेबां मोजां खामानि मावगोन एसेबांनो बाख्नायलांबाय थागोन आं बाखि बाथ्राखौ आङो उननि बाथ्राफोरखौ आंथ' मिथिया खिन्थु जाय खामानि मोजां खामानि मावनायखौ आं मोनथिदों आं बे खामानि मावनाय बाथ्राखौ आं बाख्नायगोन रायजो राजाफोर जाय खामानिखौ मोजां खामानि मावदों जाय रायजो राजाफोरनि थाखाय बेनिफिट दिनै थाख्लाय नार्जारि आदाया बासिबाय दा दिनै थाख्लाय नार्जारि आदाया बासिबाय अब्ला बर' हारिनि सासे एक्टरा बासिबाय जोंनि बर' हारिनि एक्टरा बासिबायब्ला जों आरो गुबुन मोनसे एक्टिं आरो फावथिना खालामनाय मुभि सर्ट मुभियानो जा फिल्मानो जा मुभियानो जा जों बेखौ मिथिनो मोनसिगोन बा नुनो मोनसिगोन दाथ' लकडाउननि थाखायनो दिनै गोबां जोङो फिल्मखौ नायनो होनबाबो नुला गोदान नुला नङा होमबा बानायगासिनो दङ दा जोंथ' मोनथिदोंसो खोनानो मोन्दोंसो सिजौ जानाय होनदों आं नोंथां मोनसे सावगारि खोन्थाबावनोसै बेनो जाबाय जेब्ला बिथाङा मा होनो अपारेशन थियेटारावहाय अपारेशन खालामनोसै समावहाय बिथाङा जिरायनाय आरो नैबे मोनसेया रेस्ट लानाय जेब्ला अपारेशन खालामनोसै सममोन बे समावहाय लानाय बिथाङा आरो बिनि गेजेरावहाय बिथांनि जि बे सावगारि बे खेबनानै हरग्रा बे मानसिखौ आङो गोसो गोरबोजों थेंक्स जासियो आदा थाख्लायखौबो जाहाथे आं रायजो राजाफोरनिसिम आं देखायनो हाबाय बेखौ भिडिअखौ शेयार खालामना हो नोंथांमोना जोंनि बर' हारिनि सासे मुंदांखा एक्टर बेनो जाबाय थाख्लाय नार्जारि बिथाङा दिनै अपारेशन जादों मा अपारेशन जादों बे अपारेशनानो जाहैबाय मा किडनि बेराम जादों किडनियाव अन्थाइ जादों आरो बे किडनि अन्थाइखौ माने बेवहाय 7 mm मोनदों किडनिनि अन्थाइया जानाया बारायनाया 7 mm जाबायमोन आरो बे 7 mm जानायखौ दिनै अपारेशन खालामनायाव साक्सेसफुल खालामनो हाबाय होननानै मोन्थिनो मोन्दों दानि बावैसो आङो 10 मिनिटनि सिगां कल खालाम नोंथांमोनजों लाइभ स्ट्रिमिं होनायनि सिगां 10 मिनिट लाइभ स्ट्रिमिं होनायनि 10 मिनिटनि सिगां आं बिथांनि नाम्बाराव कल खालामना रायज्लायहरदोंमोन आरो रिसिभ खालामदोंमोन बिथांजों थांनाय सासे सुबुंफ्रा आरो बिनि उनावहाय बुंदों बिथाङा बुंदों कि साक्सेसफुल जाबाय अपारेशन खालामनाया आरो बिनि उनावहाय दायो आदाया उन्दुगासिनो दङ आरो बे अपारेशन साक्सेस जानायनि खारनासो डक्टर बेखौ थेंक इउ जासिहरो आरो बे अपारेशन थियेटारसिम बा अपारेशन हस्पिटालसिम सोर दैथायहरखो बेनो जाबाय प्रमद बर' सार थेंक इउ प्रमद बर' सार थेंक इउ गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम गोसो गोरबोजों आं दहायनो भिडिअ बानायना लाबोनो सानदोंमोन बिराद मोजां खामानि मावबाय सार बिनि थाखायनो नोंथांखौथ' सायख'दों रायजो राजाफ्रा बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखायनोथ' दिनै आसा खालामो नोंथाङा आरो गोबां बेबायदिनो खामानि मावलांबाय थागोन सार मिजिंथिबाय नोंथाङा जे बेबायदिनो बिटिआर एबा बिटिसिनि गभर्नमेन्टखौ मोजां सामलायलांबाय थागोन आरो पाब्लिकनिफ्राय अननाय मोनबाय थागोन बेबायदि खामानि मावै गड ब्लेस इउ प्रमद बर' सार आं नोंथांखौबो बुंबाय रायजो राजाफ्राबो बाख्नायगोन बे खामानिखौ मावनायावहाय गोबां माखासे सुबुंफ्रा पलिटिकेलि इनभल्भ बुंदोंब्लाबो बेखौ खोनासंनानै लाब गैया बिकज बे मोनसे मोजां खामानि मोजां खामानि मावनायावहाय उनफिननायनि खोथा बाथ्रा फैया जेब्ला मोजां खामानि मावबाय बेयावहाय उनफिननायनि बाथ्रा फैया सासे जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्टर बेनो जाबाय थाख्लाय नार्जारिखौ फाहामनानै होबाय बिथाङा जेब्ला खैफोद जादों बे समावहाय फाहामनानै होनायनि गेजेरावहाय जों जुदि जाय मानसिया मदद होदों बेखौ जों जुदि बोर सारस्रि हराब्ला गड ब्लेस इउ होनहराब्ला आरो जाय जाथाय जाजादों बेखौबो जों गड ब्लेस इउ थाबैनो हामथों होनहराब्ला नङा होमबा मा जोंनियाव दासिमबो मा खौसेथि जानाय आरो हिउमेनिटि जानाया बा हिउमेनिटि बिइं हिउमेन जों गावजों गाव रेसपेक्ट खालामलायनांगौ यार नङा होमबा गावजों गाव रेसपेक्ट खालामलायनांगौ नों आंखौ रेसपेक्ट खालामाबा आं नोंखौ रेसपेक्ट खालामाबा आं नोंखौ रेसपेक्ट खालामगोन नामा हाजारखिनि गिदिर मानसियानो जाया मानो दिनै नायदो जाय मानसिया बिटिआरनि चिफ चेयाराव जिरायना दङ बै मानसिया बिटिआरखौ सामलायगासिनो दङ बै सुबुंखौ पलिटिकेलनि इनभल्भजों बेसेबां मानसिफ्रा गाज्रि रेसिस्ट कमेन्ट होयो सारनि हिनजावनि सायावनो होन सारनि न'खरनि सायावनो होन बायदिसिना रेसिस्ट कमेन्ट होयो अब्ला जों रेसपेक्टखौनो खालामलायनो नागिरा सासे एसेबां गिदिर माने बिटिआरनि सिट माने चिफनि माने चेयाराव जिरायनाय मानसिखौ सुबुंखौ
स' नायदो स' माने समजों लोगोसे जायो आरो जों गासिबो खामानिखौ मावजोबनो हायो बेथ' नंखाया स' बिनिखायनो आङो थेंक्स जासियो बिचार गभार्नमेन्टखौ आरो प्रमद बर' सारखौ आरो थाख्लाय आदा अल द बेस्ट गुड लाक आरो गड ब्लेस इउ आसा खालामो नोंथांखौ क'क्राझाराव थाबैनो नुगोन थेंक इउ स' माच नोंथांमोना गासिबो भिडिअ'आव आंखौ लाइक खालामनायनि थाखाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामलांनो हागोन थेंक इउ स' माच गाइस बाय बाय हेभ ए नाइस डे बाय बाय थेंक इउ स' माच बाय